दा आं न'खौ खोन्थानि थांखासिगं नै जोंना नै गेट गेटखौ खेवनोसै आङो दा हाबनोसै नै बिबारा नै फैबाय था आं खोन्थालांनि नैयाव गारि थायो स्कुटि थायो नै बिबारालाय आं दा न'आव खोन्थालांनोसै न'खौ आं दा आयंलानि न'खौ माथि खोन्थालांनोसै नैयाव ओंखाम संग्रा नैयाव उन्दुगागोननि खोन्थानि आङो नैयाव माइनावा थायो माइनाव गेदेरथारा थायो इयाव नायलांबाय था ओरै फैबाय थानोसै थांगासिनो दं नैयाव सेकेन्ड माइनावा थायो माइनावा उन्दैया खोन्थालाङो नैयाव टिभि थायो एबा नायो इयाव नायो आरो इयाव मोनसे खोन्थाया नैयाव दै गुसु जायो दै थान्दा जायो आखाइ सुयो नै दै पकेट दोनहैयो नैया ओंखाम संग्रा नायलांबाय था दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां नुब्ला साबस्क्राइब खालाम बेल आइकन थुना हो कमेन्ट खालाम एसेनोसै